फुंनिफ्राय लान्थि फैनाया लान्थि जानो मोजां गरम मोन्दों बासन सुगासिनो दं लान्थि मोदोमखौ नायब्रा हात्ति बायदि हात्ति मिनिलायखोसै लाजिदो लान्थि गोसोम ना मानसिया खुदिया बायदि बासन सुगासिनो नै आंनाबो लान्थि गरमजों मटुटु हायनो सासेया बासन सुगाजों सानैबो लान्थि गरमजों बिराद गरम कंट्रोल कंट्रोल जिरायबाय गंनै गंथाम बासन सुनो जिराय मेंबाय नामा नै गाइस जिया बहुद सुनो दं दिनै दखान बन्द नालाय गाइस गामला मोनसे नै सुगासिनो बासनानो बासन आंनि फाला जागोन दा सुनाया गाइस लाइन गैयैखाय दा ओरैनो जिरायथ'ना दङ आरो गरमखाय लान्थि ओइबो लान्थि आंबो लान्थि गरम नालाय दिनै मोदोमा एसे हामख्लंख्लं जालायसिनो आंना जि सुना रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं कर सब आंनि बजाय नै बारा हाया गरम सैज खालामनो हाया नालाय मस्त जोक मारा या हंस रहे हल्का ओंखायनो लान्थि जदामलायना दं नै आंना मोदोमा दिनै हामख्लंनो ओरै जालायसिगोन गामला मोननै जि सुनानै देखायनोसै नै अमाया जोंहाना अमा मानै इथिं आरो नै बिथिं गन्द्रा नै आंखौ नुबानो खारबोजोबो बिसोरो आरो इथिंबो र' खाना दोनो आदार नागिरदो र' नै हैद र' नै बिमाया फिसा फेनला एसे फार्म खुलिनाय दं आरो गाइस नै माथाम आरो नैथिं मानै माबा गासै आंना स' गाइस दायो आरो दखानबो होयो आङो ब्लगाव